न'आवबो संनो थांबाय आं बर' दंफां आसुरखा बर' जायगाबो रांमाफोरसो जिसुसो रांमाफोरसो बर' दंना हायबोसो हाय सासे रां기시 사적이 나오니 나오지 어로 팔만이 나오고 탕만이 자가지니 탕만이 바간 탕만이 랑마에 내 랑스노 커디퍼런 판에더디 내생 어로 파이정 Cái tấm số giờ của nó cái hay nó thì là tập cái bộ hay nó phải không sao được केबो फाया जों थाङो tấm बाबो tấm này hay trên nó tập cái bộ thì nó phải mà lại cái bộ thì nó phải chỉ phải là nó có một cái làm mà tập बर'आव फाया केसों अरो हायरो दिनै सालसा दंना हायबो खाव खागाय मा दं आइ जतन tấm số giờ học sao phải sao mà mà आंनि न' गोसो गोरैखा बागानबो गोरैखा सार' सारखानोसै बागानबो थांजा आं साफाय सुनानै न'आवबो संनो थांबाय आं बर' दंफां आसुरखा बर' जायगाबो रांमाफोरसो जिसुसो रांमाफोरसो बर' दंना हायबोसो हाय सासे रां기시 사적이 나오니 나오지 जों बर' जायगा 딱 थांना बनोसो उपाय खायो साफायबाय आंखिनि अरसों जतन गथ'नाय दं hay cái gì ô mini tabo có tiền mà nó cứ sức lát rồi thì जेनेबा आसुगरदै सावैसो मानिया दंजांनायबो थांनो हाया बागानबो थांनो हाया ओमफ्राय आसुगरदै आंनि दै न' सासे गोरैखा थांनो हाया आगे दस भाइफोर सलथ'ले दै गिथा कम खायो हमनो दाले थुं थांनो हाया दै आसुंनानै हिस सामालिया जेतनि पौषि रोग सुई कालांमनि अब सुख नाजर लिया अब सुख है बारा नाजर आं दै बारा नाजा गलसिफोरनो गोरैखा दै फांनै फांथाम दंसो बागानफोरसो न'आव सलब बर' जायगाजों थांसिना डाक्टर रुगदी सङै दं जों बर' थांसिना आरो गभर्नमेन्टनि बिथिंनिफ्राय खरसा खमगोन खरसा खमै मामानि दैला मामानिथ' मा खायनायबो आसुफैनो ओमफ्राय मालाया बनो नटिस खायफायोद नटिस खायथां बादा खायफायो बसि नटिसआव बेसे जागा दं बेसे जागानि दाम नटिसआनो दैला फायजागद गिता हाय हाय नो खाय बागाननि फायै थांनासै बनो हेनो इनकवारि मानिबाय थांले खावै थाङो दसे हायबोनो नटिससो सावखायो आं थ' मा खायना जागानि दाम dari जाखा नाखि खतिनि दाम dari जाखा खति नंनि खति हिर' जागोन दैला जागानि जागोन बखुरफोरनो बनो सोंनानैनो SDM आव थांगौ आं मैयाफोरसो होनबाय कल खायो दसेनो हायफोरनो जों सामाया SDM थांदों SDM दा एप्लिकेसनाव एसे दसे लेटनिखौ खायफाया हानांले आंनि बागानाव लेखाबो बारबा थांनो हानांले बेखौ नटिसाबो फायो आंनि बागानखौ जायदोंना 이게 너무 수도 놀랍 다시지 이게 안 아스바이데 바이게 낭보로 다가 바이고 보러 안 탕시는 거 정말 막 처우다 뭐고 바간 보고 팔아야죠 뭐 아버는 그래도 그 회님 막 만에 그렇게 아니 망느냐 안 바이게 보시 정신아 안 오바샤디 안 살까다